उदालगुरियाव नायनोबा मेन टाउनावनो बेसेबां गिदिर मैदेर हनै मान नांगौना आपेल जादों बहुत दूर Itu dari kampung. Apel jangan deh, nih मैदेरा अंगूर बोल ना है दे सेल्फी लोग दे अपना लगते बस हो गल आइगो उदालगुरियाव फैनानै मैदेरबो नुफैबायलै नै दिनै रायजोफोर नायनोबा नै उदालगुरि टाउनाव बायदि मोजां नुदों नायनोबो मोजांथार मेन रोड बियो नै मेन रोड पुलिस पॉइंट डायरेक्ट मोजां नुदोंना नै टाउना उदालगुरि टाउनखौ एसे स्र' जाहांबायलै दायो नायनानै मोजां नुदों दसे बेरायनो फैदोंमोन मैदेरबो नुबाय ओइ बेरायनो दं बिल्डिंआ साजायदों खिन्थु बहुत खालि जायो मैदेरा नै ओरै नायदो नै माबायदि नुयो मैदेर फैदोंलै हनै जायो थालिरनो ब्रेड आपेलखौ जाया जाहैदों थालिरखौ लागासिनो दंबावोसो हनै नायनायाथ' बिराद मोजां नुदों बिल्डिंखौ बेनो फार्स्ट दायो बर्तमान बिल्डिंखौ जाया नायनोबो मोजां थांनोसै दै जोब्बाय थांनायसै दोनथ'नोसै रायजोफोर नायनानै शेयार खालामना हो आंनि भिडिअखौहाय इउटुब चेनेलाव सोसिगोन आं दायो बेखौ नोंथांमोना जेसेबां हायो शेयार खालामनानै हो एसे जोंबो इउटुबार जानो हानाय बायदि